नै जोंनि नाराबारिनि मुरथि लाबोगौ आरोना बेखौ नेगासिनो दं आरोना जोंनि दरखंआवहाय दाबो सफैयाखै नाराबारिनि मुरथि लाबोगोन नालाय दिनैहाय बेखौनो जमगासिनो दं आरोना लामायाव लामा नैबेलाय जोंनाबो बिखुनजोआ जानै मोसानो ओंखारबाय दिनै फुरथिथार आरोना बासानि नालाय आइ बिमा दुर्गा देबिखौ बासायावसै नालाय रुक जाओ नै ए ओइ नायबावालाय नायलायबावा दे दे मानो खेवनांगौ दरखौ मोसागासिनो सासे लाबोगौ जोंनि लामाजोंनो लाबोदों आरोना हमदो ससमाया